Welcome back to my YouTube channel Bodo Kalyanmix YouTube channel नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। नोंथांमोना जुदि दिनैनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांनो हासिगोन आरो नायनो गोसो गैयाब्ला स्किप खालामनानै दाननो हासिगोन आरो नोंथांमोना जुदि सिगांनि आंनि गवालपारा जिल्ला बर'बारदलनि माखासे भिडिअफोरनि पार्टफोरखौ नायाखैब्ला नोंथांमोना नायनो हासिगोन। आं डिस्क्रिप्शनाव बेनि लिंकफोरखौ आं डिस्क्रिप्शनाव होनाय जागोन। नोंथांमोना थांनानै नायहैनो हासिगोन। बे नुथाया जादों नैथि साननि जोंनि गवालपारा जिल्ला बर'बारदलनि नैथि साननि नुथाय। बे समाव फुं समावनो आरो बेवहाय जोंनि गवालपारा जिल्ला बर'बारदलनि मोनसे नैथि सानावहाय बेयो बाथौ बावनाय हाबाफारि थायो। बेनिनो माखासे नुथाय आरो बे समाव बाथौ बावगासिनो दंमोन। बेनिनो नुथाय नोंथांमोना दा नुबाय थानाय आरो नायलांबाय थादो बिदिब्ला मा खालायो। बे बाथौ बावनाय हाबाफारिखौ नैथि सानावहाय लानाय जायो जोंनि गवालपारा जिल्ला बर'बारदलनि। बेवहाय नैथि सानावहाय फुङावनो थाबैनो बेवहाय सिजौ बिफांखौ लाबोनानै ओमफ्राय बेवहाय गायफैनाय जायो। बयबो गाजा गोमजायै खाम सिफुंजों दामै दामै लाबोनानै बेवहाय नैथि सानावहाय गायफैनाय जायो आरो जों बर' हारिमुवा बे बाथौखौ सिबियो नालाय ओंखायनो नैथि सानावहाय बेवहाय लाबोनानै ओमफ्राय सिजौ बिफांखौ बेवहाय सिबिनाय जायो आरो बाथौ गायनाय हाबाफारिखौ बेबायदिनो खालामनाय जायो आरो बेवहाय खाम सिफुं लानानै बयबो रंजायो मोसायो ओमफ्राय बेवहाय बाथौ आर'जबो गाबनाय जायो आरो बे सानावहाय बेबायदिमोन मानसिफ्रा बेबायदि नुथायाव दंमोन आरो नायलांबाय थादो बिदिब्ला। बे नुथायखौ नुनानै थारैनो मिन्थिनो मोननाय जायोदि बर'फोरा थारैनो धोरोम सिबिसुला होननानै। बाथौआ बर'फोरनि गोदै धोरोम। गवालपारा जिल्ला बर'बारदला जोनोम खालारनि आरो बे सिगांनिफ्रायनो बे धोरोमखौ फालिबोदों। बाथौ धोरोमनि खान्थि एबा तत्वफोरखौ गाहायनि मोनथिनायनिफ्राय रोखा जायो। अहम सिजौआ सिरिबा बाथौआ बान्दोबा सिफुंनि गोदोङा गोदोंबा मोनसिं सिं बोराइनि रावा फंबा थाइगिर खङा खंबा आसाराबो मोनबा आइया थैदों आइखौ गारदों आफाया थैदों आफाखौ गारदों थेवबो गाराखै बोराइ बाथौ महाराजाखौ। बेनिफ्रायनो थारैनो मोनथिनो मोननाय जायोदि बाथौखौ थारैनो बर'फोरा सिबियो होननानै। आं नुनो मोननाय आरो खोनानो मोननाय आरो बिजाबफोराव लिरनाय दङदि सिजौ बिफां गायना बाथौ दुमनाय नेरसोनाव बे बाथ्राखौ रोखा जानो हागौ होननानै। जुलिनि थाखायनो सोरजिसुमा संसाराव जायखिजाया जिबिया उजिफैनानै मोनबा बान्दोखौ मोनफैयो। सासे नुवाथारि इसोरनि नेरसोन बाथौखौ थंसे गुबै औवाजों हेबनांगौ। बाथौनि बान्दोखौ थबायै खामिजों खलबबा हेबनांगौ। नुवाथारि अबंलावरिया गिबि बान्दोआव जिउआ सन्देरनाय लोगो लोगो मायानि संसाराव बिमानि गोरबोआव हाबनाय दिन्थिनो गिबि बान्दोखौ खुग्लुबनानै सारिनाय मुङै हेबनाय जायो। बेनि सानि नैथि बान्दोखौ बिमानि गोरबोनिफ्राय ओंखारनायखौ रुजुना खांग्रांनानै हेबनाय जायो। थामथि बान्दोआ जादों थांनानै सेंग्रा सिख्ला बैसोआव मोनफैनाय माया संसारनि जुलि एबा हाबा बान्दो। बे बान्दोनि रुजुथायावनो गेजेरनि बाथौखौ संसाराव हाबनायखौ फोरमायनो खुग्लुबनानै हेबनाय जायो। ब्रैथि बान्दोआ बोरायनाय बान्दोनि नेरसोना गोलाव बैसोखौ रायजो जायै जायै जिबिया बोराय
देहाखौ नागारनानै रुग' लांनाय बोथोराव मोनफैयो। माया संसारनिफ्राय थांफिननो ओंखारनाय ओंथिखौ फोरमायनो ब्रैथि बान्दोनि खामिखौ मोखांथिंनि गेजेरनि खुन्थियाखौ नागारनानै खांग्रांनानै हेबनाय जायो। बाथि बान्दोआ जादों जिबि मुलुगनो सोरजिगिरिया सरजाबनानै हरफानाय थैनाय बान्दोनि महरै हेबनाय। मोगथां देहाया थैनाय लोगो लोगो मिथा फुरिनिफ्राय हा सिं फुरियाव जायखारलांफिनो। बे गुमुर धातुखौ रुजुनानैनो साथारनि बान्दोखौ खोख्लोबनानै हेबनाय जायो। संसाराव इसोरा जिउनो रंसार, मिथा आरो हारसिं होननाय मोनथाम फुरि सोरजिनि सोरखिखौ रनसायहरदों। बे मोनथाम फुरियाव बयनिबो सिया गिदिं गिदिं रायजो जाथारनांगौ। बेनि नेरसोनैनो बाथौखौ बान्दोबा हेबखांनानै जोबथा बान्दोजों फोनांजाबनानै गंथाम सिरिन हेबथेनांगौ। उनथाराव खुन्थियाफोरनि खर'आव फेरेंगा लानजाय महर दाननानै होनांगौ होननानै आङो नुनो मोननाय आरो बिजाबफ्राव लिरनाय दङ। आरो बाथौखौ 18 जरा खुन्थियाजों दुमनाय जायो। बेखौ नुनो मोननाय आरो बिजाबफ्रावबो लिरनाय दङ दि बाथौखौ 18 जरा खुन्थियाजों दुमनाय जायो। बेयो सुबुं माहारिखौ धोरोम, हारिमु, राव, थुनलाइ मोनफ्रोमबो बिथिङाव गोगो गेरेमसा महर होलांग्रा 18 जरा मोदाय मोदायजोनिफोरनि नेरसोनै थुनाय। रायजो जानाय समाव बोराया बोराइखौ जेब्लाबो आगसि आखान्थि बायदि बाहागो होलाङो। बे ओंथिखौ फोरमायनो हिन्जाव दिन्थिनो जरा खुन्थियाफोरनि आगसिनिखौ सांग्रांनाय आरो हौवा दिन्थिनो आगदानिखौ खुग्लुबना थुनाय जायो। जरा खुन्थियाफोरखौ मोदाय मोदायजोफोरनि मुङाव फारियै थुनाय जायो। आइलुं मुंनि मुङै, आग्रांनि मुङै, खैलानि मुङै, खुंगुरनि मुङै, खाजिनि मुङै, बरालिनि मुङै, मोनासोनि मुङै, लैथोनि मुङै, यमुनानि मुङै, गंगानि मुङै, आलारि दामरानि मुङै, सिना फाख्रिनि मुङै, बाग राजानि मुङै, लोखोना हाथाइनि मुङै आरो सि बोराइनि मुङै। बे मोदाय मोदायजोफोरा साफा साफा गोहोगोरा, दिन्थिगोरो, ओंखायनो खुन्थियानि खर'आव मुकुट महर होनानै फेरेंगा लानजाय दाननाय जायो होननानै बिजाबाव लिरनाय दं आरो नुनो मोननायबो जायो। आं जा मोनथियो आरो बिजाबफोराव जायफोरखौ मोनदों बेखौनो आं नोंथांमोननो बुंनानै एसे शेयार खालामनाय जाबाय आरो जेन आंनि बुंनायफ्राव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला जेन नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन होननानै आं खर' गंग्लायै आरज गाबबाय। फैदो बिदिब्ला आरोबाव नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ।